लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे सोरां मिक्स चेनेलाव फिन खनसेबाव बराय हरनाय जाबाय। साना बिराद गरम आरोना दिनै आं दिनै दुब्लियाव फैदों आरोना लोगोफोर जोगोनार गायनो नागिरदों ओंखायनो बेखौ एसे लेभेल खालामफैदों आरोना हाखौ नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय माबोरै खालामो नायना लाबानो जाबाय आरो लोगोसे नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। लोगोफोर इदि साफा खालामदो आरोना जिं जिं नायनाय नाला इदि ड्रेन जावदो दिनै जावबाय थादो इदि जावदों आरोना लोगोफोर नै नायना ला ड्रेनखौ ओमफ्राय दा बे नाराखौ साफा खालामगोन एसे ओमफ्राय नै जावबाय थादो। बेनो आरोना लोगोफोर जावबाय थादो केमेरा हमग्रा मानसि गैया नालाय ओंखायनो आं दसे थिखांनांगौ जाबाय आरोना लोगोफोर मा बुंनो आरो लोगोफोर दै लोंना लानोसै लोगोफोर दानिया दै फैबाय आरो खासे लोंबाय थादो नै लोगोफोर जावदो आरोना बेबायदि बे जावना लाबा मोजां जायो। दा गोसारना दि सान्दुङा रेस्ट टाइम आरो दसे मेंगानोसै बे साइडआव साहा बागान दं आरोना लोगोफोर साहा बागान बे साइडआवबो साहा बागान ओमफ्राय बिथिं बाखि सब सोरगिदिं दुब्लि आरोना दुब्लियानो दुब्लि माइ गायनाय नै नायना ला बागानखौ साहा बागान आरोना लोगोफोर थेर दं बागान इथिं बिनि पारावबो दङ बागान। हेलौ लोगोफोर आं फैफिनबाय आरोना दुब्लियाव ओंखाम जानानै नै नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर दहाय इहालासे हाबाय आरो दंख' बहुद दङ बहुद गोजान नै लोगोफोर मोनाबाय आरोना नै सानाबो हाबबाय गोजा जाबोबाय सानाबो आं दा थांसै न'आवहा मोनाबाय आरोना थाबाय आरो बाखि हायासै आं हारसिं मावनायमोन दहाय सानैमोन फुङाव हायासै आरोना एसे देहाया बोरैबा मोनदोंनो ओंखायनो खासेया फैनो हायासै ओंखायनो दा आं हारसिं फैबाय आरोना लोगोफोर खालामबाय एसे आरो नेक्स्ट गाबोन खालामनोसै लोगोफोर बिदिबा नोंथांमोना नायलांबाय थादों लोगोफोर जों दा साहा लोंसै आरोना नै साहा लाबोबाय लोगोफोर सान्दुंआ डाइरेक्ट मेगनाव नांदो नायलाय ओंखायनो नायनो हायाखै लोगोफोर जोबसिगोन आरोना लोगोफोर जावनाया जावबाय आरोना नै ड्रेन आरोना बेयाव जोगोनार गायगोन आरोना लोगोफोर जोगोनार आरो गेजेराव मोनसे ड्रेन बानायदों नोंथांमोना नुबाय थागोन जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर बस्था लाबाय दा गोबर जावनोसै आरोना गब्रायालाय लोगोफोर गबरा बेनो आरोना नै बेखौ लांगोन आरोना गबरा बेखिनिया थेलाजों लांगोन नै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर जोबजासिम लोगोफोर जाबाय आरोना थिखांनाया जाबाय नै गोबर सोनाया दा लांनोसै थेलायालाय नायलांबाय थारना लोगोफोर नोंथांमोनाबो जोबजासिम देखायलांगोन फुरा प्रसेसा जोबथ'वाखै आरोना लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय थिखांना लानोसै जों दानिया लोगोफोर लाबाय आरोना नै लांगासिनो दं नै लोगोफोर जोंनि एलपि स्कुलाव आयुर्वेदिक मैगं होयो आरोना मुला लाइ लाफा आलु नै हाबबाय लोगोफोर लामाया बिथिंनो आरोना जोंनिया थेला हाबनाय लामाया आरोना लोगोफोर मोनफैबाय आरोना लोगोफोर नायना
मेला जायगाया इयावनो बहुत गोजान फैबाय आरोना नायबाय था नोंथांमोनाबो नुगोन गबर होनो थांसै लोगोफोर लामाखौ नायना ला लोगोफोर जोबोर समायना आरोना लोगोफोर मोनहैसिगोन आरोना जायगायाव दुब्लि मोनबाय लोगोफोर सान्दुं गोसा आरोना दुब्लियाव लोगोफोर साफा खालामदो आरोना बिदि नायना ला नोंथांमोनाबो लोगोफोर गोबर होनायनि सिगां बिब्दि साफा खालामना लाग्रोदो आरोना बिनि उनावहा गोबर होगोन लोगोफोर बिदि जावना लायो आरोना लोगोफोर बिनि उनावहाय गोबर होगोन आरोना नै लोगोफोर होबाय आरोना गोबर साफा खालामनायनि होदो गोबरखौ लोगोफोर गोबर होनाया जोब्बाय आरोना लोगोफोर दिनै बेलेग हासार आरोना सुपार जिंक एम्फौनि मुलि होफादों आरोना लोगोसे लोगोफोर हाय लोगोफोर दिनै लाव गायनो फैबाय आरोना लोगोफोर नोंथांमोनाबो नायबाय थानाय देखायगोन बिदि गाजोल हरबाय आरोना लोगोफोर बेखौ गायगोन आरोना दायो गायबाय आरोना लोगोफोर जोब्बाय आरोना गायनाया दिनै बेनो लास्ट नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो फिथाइ थायनायसिमहालासै नोंथांमोनखौ दिन्थिगोन आं आंनि ब्लगावहा नोंथांमोना जइन जानानै थाबानो जाबाय नोंथांमोनखौ देखायलांबाय थागोन माबोरै जायो हाय लोगोफोर जोंहा बेयाव गायनाया जोब्बाय आरोना लोगोफोर गायनाया जोब्बाय ओंखायनो दा दिनैनि ब्लगखौ आं बेयावनो फोजोबनोसै आरोना लोगोफोर बाय बाय